खुलुमबाय लोगोफोर, आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो सानदों। बेनो जाहैबाय जोङो YouTubeनि गेजेरजों माबोरै रां खामायनो हायो। आं बेनि सायाव बे भिडिअखौ बानायनाय जादों। दा बेनि सिगां आं नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदों, जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै जों बर' माहारि हिसाबै हेफाजाब होलायनांगोन। दा बे हिसाबै नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होगोन। बेखौ मिजिं साबस्क्राइब खालाम आंनि YouTube चेनेलखौ। प्लिज डु साबस्क्राइब माय YouTube चेनेल एन्ड प्रेस द बेल आइकन। नाय लोगोफोर, जों बयबो मिथिगौ दिनै YouTubeनि गेजेरजों गोबां सुबुंफोरा रां खामायगासिनो दङ। बे सैथो बाथ्रा। दिनै जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां बर' लाइमोनफोरा बर' सुबुंफोरा बेफोरबायदिनो YouTube एकाउन्ट खुलिनानै भिडिअ आपल'ड खालामनानै बेयाव माखासे एड्स श' जानायनिफ्राय जोङो रां खामायगासिनो दङ। दा बेयाव जोंनि बर'फोरनिफ्रायबो जों गोबां नुनो मोनसै बेफोरबायदि खालामनाय। थारैनो नोंथाङाबो बेफोरबायदि YouTubeनि गेजेरजों रां खामायनो सानदोंब्ला सिम्पोल बाथ्रा, नोंथाङाबो हागोन। सानसे समाव नोंथाङाबो बेफोरबायदि रां खामायनो हागोन। दा बाथ्राया बेल'सो, नोङो इमेल आइडि खुलिनानै नोंथाङा YouTube एकाउन्टखौ खुलिग्रोनांगोन। दा इमेल आइडियाथ' बयनावबो थायो। दा बे इमेल आइडिजोंनो नोंथाङा YouTube एकाउन्टखौ खुलिनांगोन आरो लोगोसे बेयाव जोङो भिडिअ आपल'ड खालामनांगोन। दा भिडिअआ ओरैबायदि जानांगोन जे जाय भिडिअआ नोंथाङा असे बानायनाय, बेयाव गुबुननिफ्राय जों कपि खालामोब्ला जानाय नङा। बे नोंथांनि असे भिडिअ जानांगोन। बेफोरबायदि आरो माखासे YouTubeनि रुल्स बायदियै बे भिडिअफ्रा जेबो स्ट्राइक फैयै बायदि, जेबो कमप्लेन फैयै बायदि जानांगोन। बेयाव मोनसे रुल्सजों जोङो थांनो गोनां जायो। दा बेयाव माखासे रुल्सफोरा बेनो, जोङो गुबुननिफ्राय जों कपि खालामनो मोना आरो बेयाव माखासे गाज्रि भिडिअफोर जों आपल'ड खालामनो मोना। जुदि बेफोरबायदि गाज्रि भिडिअ, बेफोरबायदि माखासे मालायनि भिडिअ जुदि कपि खालामोब्ला बेयाव गोबां स्ट्राइक फैयो। कपि क्लेम, बिदिनो कपि स्ट्राइक बेफोरबायदि फैयोब्ला नोंथांनि चेनेलखौ बिथांमोना बन्द' खालामो। दा बे हिसाबै नोंथाङा जेन बेफोरबायदि खालामा। जुदिसो नोंथाङाबो YouTubeनि गेजेरजोंनो बेफोरबायदि सासे मोजां इउटुबार जानानै मोजां रां खामायनो सानदोंब्ला मोजां भिडिअ आगारनांगोन आरो बे जाय भिडिअखौ आगारगोन बे नोंथांनि जानांगोन। बेफोरबायदिनो अब्ला नोंथाङा उनावहाय नोंथांनि चेनेलखौ मनेटाइजेसननि थाखाय एप्रुभ खालामगोन। दा मनेटाइजेसन जानोब्ला माखासे क्राइटेरिया नांगौ जोंनो। बेनो जाहैबाय जोंहा नोंथांनि चेनेलाव 1000 साबस्क्राइबार्स जानांगोन। दा बे मेन बाथ्रा। आरो लोगोसे जोंहा बे साबस्क्राइबारजों लोगोसेनो 4000 वाच टाइम आवार, 4000 घन्टानि नायनाय सम जाथारनांगोन। अब्लासो नोंथांनि चेनेलखौ बिथांमोना एप्रुभ खालामगोन। नङाब्ला एप्लाइ खालामब्लाबो एप्रुभ खालामनाय नङा। नाथाय एप्लाइखौ जों सिगाङावनो खालामनो हायो। आरो ओरैबायदि बिथांमोना माखासे जों गोबां इमेल हरनो गोनां जायो, जायनि जाहोनाव बिथांमोना नङाब्ला थाबखौनो खालामनो नागिरा। बे हिसाबै नोंथाङा जुदि क्राइटेरिया जुदि साक्सेस जायोब्ला, नोंथाङा माइलस्टनखौ जुदि बारोब्ला एप्लाइ खालामनो हागोन। आरो जुदिसो जाथ्राबा बिथांमोननिसिम गोबां जों इमेल हरनो हायो आरो अब्लाना नोंथांनि चेनेलखौ थारैनो सप्तासे बा सप्तानैनि गेजेराव बिथांमोना एप्रुभ खालामगोन। दा बेखिनियानो लोगोफोर। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै। नोंथांमोना जुदि बे भिडिअनि सायाव माबाफोर गोनो गोथो जादोंब्ला कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट्स होनो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक हो।